बे सिन्ताखौ मोनसे लाखिनाय जादों बिटिसि सुक्ति जाबाय 6 सिडुल एरेन्जमेन्टनि गेजेरजों जोङो गोबां माखासे बिथिंफोरखौ बेयाव मोननो हाबाय आरो माखासे बिथिंफोरखौ जोङो मोनबावनांगौ बेखौ लानानै जों हाबा मावलांदों आरो फैयै फैयै दिनै बिटिआर सुक्ति जाबाय नाथाय जोंनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरनि मेलेमाव मानो बेबायदि सृष्टि जाखो जे एसेबां इनटलारेन्ट एसेबां माने सहायनो हायै बियो पलिटिकेल इनटलारेन्ट ना जातिनि माने मार्टियार जायफोर मुंख्लं जाबाय जायफोर जिनाहारि जानांबाय जायफोरा माने गुलि जानांबाय आरो बे इनटलारेन्ट जि मोनसे सिन्तानि गेजेरजों बर' जातीयताबादि जि मोनसे संग्राम दङमोन बर' माहारिनि थाखाय बावसोमनाय सेक्रिफाइसनि जि संग्राम दङमोन दिनै बेखौ हाद्रि फुनलानानै दिनै कमप्लिटलि बे सुक्तिखौ नाल एन्ड भइड खालामनाय बे सुक्तिखौ माने डिस्ट्रय खालामनायनि थाखाय मोनसे बेयाव कनस्पिरेसि सोलिदों होननानै आङो सानो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माने आबेगिक नङा जोङो सेन्टिमेन्टेल नङा नाथाय बेबायदि थासारिया जोंखौ माने सौदाव होदों सोमोनांहोदों जोंखौ समखि होदों आरो जायनि थाखाय जोंनि मावथि बिबानगिरि जोंनि रायजो राजाया गावबा गावनि रिसेन्टमेन्टखौ लाखिनो हायैनि थाखाय इसेबां जे इनटलारेन्ट जानो हायो इसेबां जे सहायनो हायै जानो हायो आरो सोरनिबा संग्रामनि धाराजों सुक्ति खालामनाय मोनसे सुक्तिखौ सोरबा सासे दैदेनगिरि सोरबा सासे बिबानगिरि बा जोंनि गेजेरनि मानसिफोरानो जे बेखौ सहायलायनो हायै बे बोरै जानो हायो बेखौ लानानै जोङो बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोथौयै सिन्ता सरसा खालामनानै जों आवगायलांनांगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय 100% खामानि मावगोन जोङो सरकार नङा जोङो हानजा नङा जोङो बे सुक्तिखौ 100% मावनो थाखाय कमप्लिटलि जिखिनि जोङो प्रेसार बिल्डिं खालामनांगौ प्रेसार ग्रुप हिसाबै जों बेखौ हाबा मावलांगोन आरो बेखायनो जोंनि हाबा मावलांनायनि बेलायाव सोरबा जुदि गसंथेयोब्ला सोरबा जुदि बादा होनो नागिरोब्ला बेयाव सौग्रावलायनाया फैगोन आरो जोङो सौग्रावलायनायखौ ओरैबायदि लुबैयाखै जे जोंनि गेजेराव फिजिकेल कनफ्लिक्ट फैनांगौ जोंनि गेजेराव आनरेस्ट फैनांगौ जोंनि गेजेराव माने हिंसा हिंसि एना एनि थासारि फैनांगौ जों बेखौ लुबैयाखै आरो जोङो जेब्लाबो बे बाथ्राखौबो जोङो कनस्ट्राक्टिभलि नायबोदों जे जायफोर नमस्य व्यक्तिफ्रा दिनै माने केस होदों बे बिथांमोनखौ जोङो हारिनि दैदेनगिरि हारिनि मुरब्बि हिसाबै जोङो मानिबोदों फालिबोदों जोङो बिएसि सुक्ति बिटिसि सुक्तिखौ मालाबाबो जोङो गाज्रि सुक्ति नंखाय सुक्ति बे सुक्तिजों ओरै जायाखिसै बेबायदि मालाबाबो जोङो कमेन्ट बा अपिनियन जों बिल्डआप खालामाखै आरो बेखायनो जों लुबैयो जे हारियाव संग्रामनि गेजेरजों जिखिनि जोङो अधिकार मोनदों बेखौ बास्तबाव मावफुंनो होनांगौ दिनै ओरैबायदि मोनसे नेरेटिभ प्रपागेन्डा क्रिएट खालामनाय जादों जे 3.1नि साब क्लज 2 नि गेजेरजों माने बर' गामिफोरखौ दानख'नाय जागोन आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों स्पष्ट भाबै बुंनो नागिरो मोनसेबो बर' गामि मोनसेबो ट्राइबेल गामि आरो मोनसेबो ट्राइबेल बेलेन्ड ब्लक एक बिन्दोबो नखरसेबो एक इन्सि हा कुनु कारनाव बेयाव दाननायनि बाथ्रा गैया सोरबाया क्लेम खालामदोंब्लाबो बे कुनु जुक्तिपुर्ण नङा आरो बे जुक्तिखौ जों मालाबा मानिनानै लानो हाया आरो बे मालाबाबो बास्तब नङा आरो जुदि बेबायदि जायोब्ला आङो स्पष्ट भाबै बुंगोन जे बर' गामि बर' नखर ट्राइबेल गामि आरो जुदि बबेबा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ जुदि दानजानो थांगासिनो दङब्ला आरो जों थांना थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थानाय समाव जुदि बेबायदि बास्तबाव जायोब्ला आंनि गोथै देहानि साजों बारलाङोब्लासो सरकारा बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन बा सोरबा कमिसना बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन आं एबसुनि आफादगिरि हिसाबै आङो बेखौ खोब गोसो गोरायै दादै आं बुंनो नागिरो जे कुनु कारनाव बेबायदि माहारिया खहा जानाय जातिया खहा जानाय बेबायदि हाबाफारिखौ आङो मालाबाबो मावनो होआ आरो बेयाव जों सापर्ट गैया आरो बे सुक्तिया जुदि बास्तबाव 100% जुदि मावफुंजायाब्ला जोङो सोमावसारनायनि लामाखौ जोङो जिकुनु समावनो जोङो लाफिनगोन दा बेखायनो एबसुआ सुक्तिखौ मावफुंनानै होनांगौनि थाखाय जोङो रेसपन्सिबल नङा एबसुआ सुक्तिखौ मावफुङा एबसु will not implement the accord बेखौ सरकारासो मावो बेखौ जोंहा दिनै काउन्सिलाव चिफ दङ डेपुटि चिफ दङ आरो दिनै सिगनेटारिफोरानो काउन्सिलखौ सालायदों इएम दङ एमएलए दङ आसामाव एमएलए आरो मन्त्रि दङ आरो बे मोनसे बेबस्था आसाम सरकार बिटिआर काउन्सिल सरकार आरो भारत सरकार
बिथांमोनासो बेखौ इमप्लिमेन्ट खालायगोन सरकाराव थानानै सरकारनि गेजेरजों इमप्लिमेन्टेशना जागोन खिन्थु इमप्लिमेन्टेशनाव जुदि लेहेम जायोब्ला इमप्लिमेन्टेशनाव जुदि जोंखौ थगायनो नागिरोब्ला इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड जुदि लेटार एन्ड स्पिरिट जायाब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एट एनि ममेन्ट जोङो सोमावसारनो थाखाय रेडि दा बेखायनो आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायबाय जे बिटिआर सुक्तिनि मोनसेबो दफायाव बेबायदि गैया जेराव जातिया खहा जागोन जातिया बेजों लस जागोन दिनै जाय बिथांमोना केस होबाय PILF माने होबाय बिथांमोना बुजिनांगौमोन जे बे मोनसे एकर्ड बे एकर्डआ मोनसे दफायाव दिनै दङ बियो मोनसे गोरलै दंफां बायदि खिलिजेननाय गांनै बिलाइनि दंफां आरो बियो दालाय बुगोन देरगोन बिबार बारगोन फिथाइ थायगोन होमब्लासो बर' हारिया बिनि फिथाइखौ मोनजागोन दा बेयाव गामि सोसननाय आरो एरिया इनक्लुजननि बाथ्रा दङ दिनै जिग' बुंदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि बाथ्राया बेयाव लिरनाय गैया आङो दाथियै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDP UBP ज' लोगो नांनानै जोङो भारत सरकारखौ कनभिन्स खालामदों बेयाव माखासे पलिटिकेल स्ट्रेटेजि पलिटिकेल डिप्ल'मेसि दङ जायनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथनि नामखौ दफायाव रोखायै लिरनानै गारबोनो हायाखै किन्तु कमिसन दानायनि गेजेरजों गासै 1500निबो बारा गामिनि लिस्ट होनायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि माने लखिमपुरनि सिमुलुगुरिसिम गहपुर बारनानै बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय भारत सरकाराबो एग्रि जादों आसामनि बै समनि सर्बानन्द सनवाल दानि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाबो रेडि जादों आरो बेखौ लानानै बे मोनसे इन्टारनेल बुजाबुजि दा बे जायफोरा सावरायनायाव गैयामोन जायफोरा आन्दलनाव गैयामोन जायफोरा गासै प्लेनिं एन्ड पलिसि स्ट्रेटेजियाव गैयामोन बिथांमोना बाहेरनिफ्राय जुदि बुंबाय थायोब्ला बे बाथ्राफोरा फोलायनाय बायदि जायो दा बेखायनो आङो गोथौयै गुवारै स्पष्टयै बुंनो नागिरदों जिकुनु बेबस्थानि गेजेरजों गामि सोसननाया जागोन आरो बेखौ एट एनि कस्ट खालामगोन खारन बे सुक्तिनि मेजर दफायानो जाबाय सिमा बारायनाय गामि सोसननाय बर' गामि ट्राइबेल गामि सोसननाय आरो बेखौ जेब्लासिम मावफुङा दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थानाय नङा नाथाय दिनै जायफोरा PIL होदों बिथांमोना बे हाबाफारिखौ बादा होनो थांगासिनो दङ बिथांमोना गामि दानख'जानो गिनानै दिनै PIL होदों माबा माबि मोननैसो बाथ्राफोरखौ लानानै दिनै PIL होदों देट मिन्स एकर्डनि सायावनो PIL होदों एकर्डआ दिनै आयेन महर मोनाखै एक जायाखै बियो एक जागोन सानसे नङा सानसे आरो जेब्ला गासैबो इमप्लिमेन्टेशना पुर्नांग जागोन बियो आयेनाव माने भारतनि पार्लियामेन्टआव आसाम एसेम्ब्लियाव भइस भटनि गेजेरजों बियो आयेनाव माने बियो महर मोनगोन नाथाय बेखौ दिनै बिथांमोना स्मेश खालामनो नागिरदों बे गोरलै जोनोम जानाय गथ'खौ बिथांमोना दिनै बिस दौनानै बुथारनो नागिरदों आरो बेखौ हेंथा होनो नागिरनायखौ जों नुदों दिनै कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युआ बेसेबांबा गोलाव समनि मोनसे माने सहायथावै मोनसे थासारियाव दिनै सुस्रांजायाबासिनो थानानै दङ बेखौ सुस्रांनांगौनि बाथ्रा दङ बर' कसारि काउन्सिलाव दिनै गामि नटिफिकेसन कनस्टिटिउसन डिलिमिटेसननि बाथ्रा दङ इलेक्सन खुंनांगौनि बाथ्रा दङ दा बे बाथ्राफोरखौबो लानानै बिथांमोना सिन्ता दङना गैया बिथांमोननि सिन्ताया मा आं बेखौ दिनै बुजिनानै मोनाखै आरो बिथांमोना मा सानदों बबे सान्थौ सानस्रिजों दिनै हाबा मावदों आं बेखायनो अपेनलि आपिल खालामगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै खोथा बुंनाय बाथ्रा बुंनाया बे माहारिनि थाखाय मोनसे खैफोद बे माहारिनि थाखाय खहा आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिश्वनि दरबाराव भारतनि माहारिनि दरबाराव आसामनि माहारिफोरनि दरबाराव दिनै जेबायदि मेलाइन खालामनो नागिरदों जेरैबायदि गुबुंले खालामनो नागिरदों आरो दिनै बे सक्तियानो दिनै मोनसे समाव मालाबा आर्मस गोदान रिभलिउसन नांगौ होननानै दिनै समर्थन खालामो मालाबा दिनै जोङो बास्तबाव नुबाय जे गोदान फरायसा आफाद दायो बे सक्तियानो दिनै हाबा मावगासिनो दङ जे गोदान आर्मस रिभलिउसन ग्रुप नांगौ माने बेयाव हिंसा हिंसि गुलि बारुद बुथारलायनाय गावथारलायनायनि थासारि सृष्टि खालामनायनि बाथ्रा बुङो आरो गोदान फरायसा आफाद दानानै एबसु बायदि गोथार आफाद माहारिनि आफाद बे एबसुखौ दिनै धंस' खालामनायनि माने दिनै कनस्पिरेसिखौ खालामदों आरो दिनै बे एखे सक्तियानो दिनै PIL होनानै माने गुवाहाटी हाइकर्टआव बे सुक्तिखौ स्मेश खालामनानै धंस' खालामनानै दिनै सुक्तिनि जिखिनि माने एक्जिस्टेन्स बेखौनो दिनै गैया खालामनो नागिरदों आरो बेखायनो दिनै बर' रायजो राजाया सिनायनो सम जाबाय जोङो रावजोंबो बेबायदि एना एनि हिंसा हिंसि थासारि जों सृष्टि खालामनो लुबैया जों साफ्रोमबो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावलांबाय जोंनि फुजिनां व्यक्ति जोङो दिनैबो सिबियो उनावबो सिबिगोन थांनाय समावबो जों सिबिबोदों किन्तु नोंथांमोननि जुदि रला बेबायदि जायोब्ला नोंथांमोना जुदि बेबायदि रल लायोब्ला
दिनै जोंनि यां जेनेरेसन जायफोर आपकामिं लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरनियाव टेलेन्टेड माइन्ड एन्ड ब्रेन दङ जातीयताबादि सिन्ता दङ जायफोरा दिनै माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमनो थाखाय दिनै गोसो गुदुं बै मानसिफोरनि मेलेमाव नोंथांमोना सौग्रावनाय बै मानसिफोरनि मेलेमाव गुबुंले थासारि नोंथांमोना लाबोनो नागिरनाया बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे लाजिथाव दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया जेबो मुलाम्फा जाया एबसुआ गावनि अन कर्स अफ एक्सनाव हाबा मावलांगोन बड'फानि आदर्शनि एक बिन्दोबो जोङो बारनाय नङा आरो सोरनिबा मुर्ति सावनाय सोरखौबा जोङो गाग्लिनाय जोग्लिनाय बे जोंनि आदर्श नङा आरो बेखौ जोङो आदर्श हिसाबैबो लाबोआखै नोंथांमोनाबो जोंनो बेबायदिखौ फोरोंनानै गालाङाखै किन्तु आबेग आरो सेन्टिमेन्टआव जुदि नोंथांमोना आघात होयोब्ला बेबायदि सिचुवेसना मालाबा नङा मालाबा जानो हागौ आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि बाथ्रा गैया दा बेखायनो एबसुखौ सोंखारनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था नोंथांमोना पलिटिकेलि डिबेट खालाम पार्टिजों पार्टि डिबेट खालाम सरकारजों सरकार डिबेट खालाम अपोजिसना रुलिंखौ नोंथांमोना माने काटगारियाव लाबो जे उमुगा मानो जायाखै उमुगखौ मानो मावाखै किन्तु एबसुआ माहारिनि आफाद एबसुआ पार्टि नङा एबसुआ सरकार नङा आरो एबसुखौ नोंथांमोना गाइड खालाम डाइरेक्सन हो एबसुआ मा मावनो गोनां दं नोंथांमोना बाथ्रा बुं किन्तु फुंनिफ्रायनो जुदि सान हाबजासिम नोंथांफोरनि ब्रेनाव जुदि बेबायदि माने नाङै बाङै जुदि बाथ्राफोरा जुदि जेब्लाबो माने डिसकासनाव फैबाय थायोब्ला माहारिया मोजोमसेल' जोंनि सुबुं अनजिमायाबो मोजोमसेल' जोंनि गोरों व्यक्तिफ्राबो मोजोमसेल' दिनै स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव आपकामिं जेनेरेसना दिनै एजुकेसन लागासिनो दङ जोङो वर्ल्ड वाइड बा भारतनि बिखायाव बर' माहारिखौ गोग्गोमै जोङो राफोदै गायसननांगौ बे हाबाफारिफोरखौ मावनो गोनां बिथिङाव नोंथांमोना दिनै बाथ्रा सानाब्लासिनो जुदि नेगेटिभ डाइरेक्सन नेगेटिभ मोनसे माने इम्पज खालामनानै जुदि माहारि धंस खालामनायनि बाथ्राखौ जातीयताबादि होननानै गावखौनो जाहिर खालामनानै माहारिखौ फारसेथिं दुरबल खालामनायनि एजेन्डाखौ जुदि लानानै हाबा मावोब्ला आरो बे मानसिफोरानो थांनाय समाव गादियाव थानानै माहारिबादनि बाथ्राखौ सानाखैमोन बुङाखैमोन दिनै बे मानसिफोरा गादियाव गैया जानाय लोगो लोगो दिनै माहारिबादनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना गावसोरखौनो माने स्ट्रं जातीयताबादि सिन्तानि मानसि होननानै दिनै प्रेजेन्टेसन होनो नागिरनाया बिराद मुगैथाव आरो लाजिथाव होननानै आं सानो आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनैनि बे सिचुवेसनाव बयबो हारिनि माहारिनि गोरों गोरा व्यक्ति दल आफाद संगठन माहारियारि आफाद जोंनि फोरोंगुरु समाज जोंनि बिबेकबान व्यक्तिफोरखौ आङो खावलायगोन जे खोब कुल ब्रेननि गेजेरजों माहारिखौ गोजोन थासारिनि गेजेरजों माने माहारि दानायनि हाबाफारिखौ बयबो मावलांनो थाखाय आं खावलायबाय माहारि दानाय हाबाफारिया गोरलै नङा जों जेरै बुङो जेरै मावो जेरै सानो बेखौ जोङो बास्तबाव जोङो मोजाङै कनसेनसास डिसिसननि गेजेरजों मावलांनो हायोबासो माहारिया जौगागोन आरो बेबायदि ससियेल मिडियायाव सोरखौबा रायनाय सोरखौबा बुंनाय सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिनाय बेजों सानसेनो माहारिया दाजाया माहारि दानायनि प्लेनिं एन्ड पलिसिया हाजार हाजार समनिफ्राय फैदों जौसे समनिफ्राय फैदों आरो हाजार हाजार समसिम बे थांबाय थागोन आङो कनसाइन्सनि गेजेरजों बयखौबो हाबाफारि लानो थाखाय खावलायदों आबेग आरो माने सोरखौबा चेलेन्ज मुडजों नङा गावबा गावनि बिबेक आरो कनसाइन्सखौ बाहाय एबसुआ जेब्लाबो कनसाइन्सखौ जोङो माने सिगाङाव लानानै खामानि मावदों जोङो जुनाद नङा जोङो बयबो सुबुं आरो सुबुंनियाव गियान आरो सक्तिया जेब्लाबो दङ एबसुआ जेब्लाबो गियान आरो सक्तिजों हाबा मावदों आरो जायफोरा जुनाद आखुबादि हाबा मावदों जायफोरा जुनाद आखुबादि इनटलेरेन्टनि खामानिखौ मावदों एकर्डनि सायाव इनटलेरेन्ट एरिया एक्सटेनसननि सायाव इनटलेरेन्ट बर' जातीयताबादनि जिखिनि अधिकार मोननो गोनां बिनि सायाव इनटलेरेन्ट दिनै कार्बि आंलंनि माने इस्युखौ मावफुंनांगौनि थाखाय जिखिनि इनटलेरेन्ट जि बर' कसारि काउन्सिलखौ जौगाहोनांगौनि थाखाय इनटलेरेन्ट सनितपुर बिश्वनाथ हाबनांगौनि थाखाय जिखिनि इनटलेरेन्ट सृष्टि खालामनानै गासै केसखौनो माने बिथांमोना माने एकर्डनि सायाव जेरैबायदि जाबसिननानै होदों बेयो बिराद दुखुनांथाव लाजिथाव आरो जोंनि थाखाय सोमोनांथाव आरो हारिया बेजों कुनु मुलाम्फा जाया हारिया बेजों धंस जागोन आरो बेबायदि हाबाखौ जायफोरा मावदों बे बिराद गिदिर पापनि खामानि होननानै आं सानो आं खोनाफेराखै बबेबा मोनसे हारियाव दिनै गोबां हारि माहारिजों गोबां राष्ट्रजों राष्ट्र सुक्ति जायो सोरबा राष्ट्रजों सुक्ति जानायाव केस होदों सोरबा माहारिया गावनि माहारिनि एकर्डखौनो केस होदों गावनि माहारिनि शहीदखौनो बिनिमयआव मोननाय सुक्तिखौनो केस होनाय आं मालाबाबो खोनाफेराखै आरो दिनै जि एकर्डआ आयेनावनो महर मोनाखै
जेराव गामि दानख'नायानो हाबाफारियानो जायाखै दानख'गोना दानख'आ बेबो माने क्लियार काट नङा आरो दानख'नांगौना दानख'नाङा बिनि सायाव सरकारा रायलायगोन एबसुआ रायलायगोन गासैबो एजेन्सिसफोरा रायलायगोन कमिसना रायलायगोन बे इन एडभान्स बांद्राय साननानै दिनै माखासे खामानिफोरखौ मावनाया जोंनि थाखाय बेसेबां मोजां जादों बे बेसेबां गोथार हाबाफारि ना बियो पापनि खामानि जादों रायजो राजाया बिनि सायाव बिजिरगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आदर्शखौ हमथानानै जों हाबा मावगोन जाय जेसेखि बुङा मानो सोरबाया लामा थाबायनायाव जोंखौ जेसेबांखि जि बुङा मानो जोंनि हेंथायै गसंथायोब्ला जोंनि मोखाङाव गसंथायोब्ला जों जेब्लाबो बेखौ बे जायफोर गसंथाग्रा सक्ति बे सक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सक्तिजों मालाबाबो जुजिनो हानाय नङा आं बेखौ आत्मबिस्साखि आरो बेबायदि सक्तिया जोंजों सौग्रावोब्ला अट'मेटिकेलि बेयो गावनो गैया जालांगोन दा बेखायनो आङो रायजो राजानिसिम गुरै आपिल खालामबाय जे माहारिखौ मोनसे कुल सिटुएसननि गेजेरजों माहारिखौ मोनसे इन्टेलेक्सुवेल डिबेट डिसकासननि गेजेरजों आर्गुमेन्टनि गेजेरजों लजिकनि गेजेरजों थांनो हो आरो बेनो माहारिनि वाइस डिसिसन आरो दिनैनि तारिखनि मोनसे वाइस मोनसे माने हाबाफारि होननानै आं सानो दा बेखायनो आङो बयबो रायजो राजाखौ दिनैनि बे समाव डिबेट आरो डिसकासननि मेटारखौ लानानै एकर्डनि मेटारखौ लानानै PIL केसखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जि मोनसे भुल बुजाबुजि दङमोन आं बेखौ क्लियार खालामबाय आङो बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों थेंक इउ